चिरांनि खुंग्रिं ओनसोलनि सेलेखा बाजाराव जुनिया ग्राम सभा खुंदों। चिरां जिल्ला खुंथायनि बानजायनायाव गोथौ ओनसोल सेलेखा बाजाराव दिनै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जुनिया ग्राम सभा खुंनाय जायो। बे ग्राम सभायाव गुबुन गुबुन सरकारि बिफाननि बिबानगिरिफोरा सरकारनि गोबां बिथांखि आरो सुबिदाफोरनि सोमोन्दै ओनसोलनि रायजो राजाफोरनो गुवारै फोरमायनानै होयो। बे हाबाफारियाव गाहायै बाहागो लायो उफ्रा जिल्ला बेंगिरि रिंखां मोसाहारि, चाइल्ड प्रटेक्शन अफिसार सुराश्री पाठक, बिडिअ कुमुद नार्जारी, सार्कल बिबानगिरि प्रान्जल बरुवा शर्मा, समाज अनसाय बिफाननि मावख'गिरि समेश्वर मोसाहारिमोनजों लोगोसे गुबुन गुबुन सरकारि बिफाननि बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। बे ग्राम सभाया जों मिथिगौ खुंग्रिं बिसिडिसिनि आन्दाराव सेलेखागुरि बा बे ओनसोलावहाय गोबां थारमाने गोग्लैसोनानै थानाय न'खरफोर दङ। बिभिन्न दिगावहाय बिसोरो जौगानो हायाखै। दा बे जौगानो हायै ओनसोलफोरनि रायजो राजाफोरजोंहाय जों रायज्लायनो थाखाय फैदों। जों मिथिनो लुबैदों जे बेवहाय मा प्रब्लेमनि थाखाय बिसोरो थारमाने सरकारनि माखासे स्किम बा जे आसनिफोर बेखौ मानो बिसोर मोनाखै आरो बिसोरनो बेफोरखौ होनो थांनायावहाय जोंहा मा मा खामानि मावनांगौ दं बे ओनसोलाव बेखौबो जोङो मोनथिनो थाखाय बा बेफोर खामानिखौ मावफुंनो थाखाय जोङो मोनसे प्लेनिं जाहाथे खालामनो हायो बिनि थाखाय जों बेवहाय फैदों आरो रायजो राजाफोरखौ जों बुजायनो नाजादों जे मोनफ्रोमबो स्किमनि आन्दारावहाय जाहाथे जों बिसोरखौहाय जाहाथे काभार खालामनो हायो बेवहाय जाहाथे बिथांमोनहा जोंखौ मदद खालामो बा बिथांमोनहा एसे आवगायनानै फैयो बे खोथाखौहाय जों गुरुत्त' होनानै रायजो राजाफोरजों रायज्लायदों। जथेस्थ' बाहाय न'खरफोर दं, फेमिलिफोर दङ, गोबां थारमाने स्किमनि आन्दाराव जायफोरखौ जों काभार खालामनो हायो आरोखि। नाथाय थांनाय समफोरावहाय बे ओनसोलावहाय इसिबां जेनेबा जेरैबायदि आवगायबोनांगौ बेबायदि आवगायबोआखै आरो बेखायनो बेनो जोंनि उद्देश्यआ बिथांमोनखौ जाहाथे जोङो जोंनि जे माखासे स्किमफोर दङ गोबां डिपार्टमेन्टनि बिनि आन्दारावहाय बिसोरखौ जाहाथे जोङो लाबोनो हायो बेखौ जाहाथे जोङो मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो हायो बेनो जोंनि दिनैनि बे स्पेसियेल गाव सभानि थारमाने मূल কাৰ্যসূচী। আজি ইয়াতে চেলেখাগুৰি বজাৰ এলেকাত এটা সভা হৈ গ'ল। বিভিন্ন চৰকাৰৰ আঁচনিবিলাক যাতে ৰাইজে যাতে সুবিধা পাব পাৰে সেইটোৰ কাৰণে তাত আমি আমাৰ নিজৰ আঁচনিবিলাকৰ বিষয়ে আলোচনা কৰিলোঁ। আজি মই জনালোঁ যে যদি কোনোবাই শিশু পালন কৰিব নোৱাৰে তেওঁ CWCৰ সন্মুখত চাৰেণ্ডাৰ কৰিব পাৰে শিশুজনক। তাৰপিছত শিশুজনৰ এডপশ্যনৰ প্ৰক্ৰিয়াটো আৰম্ভ কৰা হয় আৰু তাৰোপৰি যদি কোনোবা অকলশৰীয়া মহিলা আছে, বিধৱা হওক বা ছেপাৰেটেড হওক আৰু তেওঁ দৰিদ্ৰ যদি হয় তেওঁৰ শিশুৰ কাৰণে এটা সুবিধা আৰ্থিক সুবিধাৰ কাৰণে তেওঁ দৰখাস্ত দিব পাৰে। সেই দৰখাস্তখন আমি DC ছাৰলৈ পঠিয়াই দিওঁ ৰিকমেণ্ডেশ্যনৰ কাৰণে। DC ছাৰৰ ৰিকমেণ্ডেশ্যনৰ পাছত তেওঁলোকে মাহে 4,000 টকাকৈ এটা আৰ্থিক সহায় এটা লাভ কৰে। গতিকে এই ধৰণৰ সুবিধাখিনি আমি দি আছোঁ আৰু সেই বিষয়ে আমি আজি সজাগ কৰিবলৈ আজি ইয়াত গোট খাইছিলোঁ। ধন্যবাদ। जोंहा जोंनि 14 नं चिरां दुवार समष्टिनि सिङाव थानाय खुंग्रिं बिसिडिसिनि सिङाव थानाय नैबे धलपानि एलेकायावहाय ओनसोलावहाय मोनसे जर'खा ग्राम सभा जोङो दिनैहाय लानाय जादों। जोंनि चिरांनि जाहा DC बिथांनि बिथोन बायदियै दिनैहाय नैबे सेलेखागुरियाव मोनसे जे स्पेसियेल ग्राम सभा बेखौ जोंहा लागासिनो दङ, बे सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों जोंहा जोंनि चिरांनि जोंहा ADC जाहा रिंखां मोसाहारि बिथाङा बाहागो लाफैदों गाहाय आलासि महरै आरो जोंनि चिराङाव थानाय हेड अफ दा डिपार्टमेन्ट गोबां डिपार्टमेन्टनि जाहा अफिसारफोर बिथांमोनहा बाहागो लाफैदों आरो बे बाहागो लाफैनायनि गेजेरजों दिनैहाय गोबां बाथ्राफोर सावरायनायखौ जों मोन्दों। सोलोंथाइ बिथिङाव सावरायनाय जादों, आबाद बिथिङाव सावरायनाय जादों, लामा बान्दो दंग'नि सायावबो निस्सय सावरायनाय जादों, जोंहा सावस्रि बिथिङावबो सावरायनाय जादों आरो बिदिनो सेरिकालचार बेबादि डिपार्टमेन्टनि सायावबो सावरायनाय जादों। बायदि बायदि डिपार्टमेन्टनि सायाव निस्सय सावरायनाय जादों आरो जों आसा खालामो बे ओनसोला दिनैसिमाव जोङो 1989 मायथाइनिफ्राय बे जायगायाव बिथांमोनहा रायजो जाफैदों। दिनैसिम 35-36 बोसोर जाबाय। दासिमाव बे ओनसोला जेरैबायदि जौगानांगौमोन बेखिनि जौगानो हायाखै। बेफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जादों। रायजो राजाफोरजों इन्टारेक्सन सोंनाय फिन्नाय बेखिनिखौ खालामनाय जादों आरो मिजिं खालामो जेसेबां जाहा डिपार्टमेन्टनि अफिसारफोर बिथांमोना फैदों गावसिनि माखासे सुजुग सुबिदानि फारसे बिथांमोना रायजो राजाफोरनो फोरमायदों आरो रायजो राजाफ्रा निस्सय गोजोननाय मोन्दों। फैबाय थानाय समाव बे ओनसोलखौ माबोरै लुखांनो हायो
माबोरै फोजौनो हायो, बे ओनसोलाव माबायदि फसंथान गायसनफैनो हायो, बे ओनसोलाव माबायदि जोङो गोजौ थाखोनि माखासे खामानि मावफैनो हायो, बे बाथ्राफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जादों। आं आसा खालामो आङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जानानै आं बेखौनो खावलायगोन जाहाथे निस्सय बे ओनसोलखौबो निस्सय जौगानाय फारसे खालामनो नाजानांगोन। गोबां डिपार्टमेन्टनि खामानिफ्रा बाहाय जेरैबायदि जानांगौमोन बेखिनिया जानायखौ जों नुवाखै। दा फैबाय थानाय समाव जाहाथे बे हाबाफारिफ्रा जाहाथे मोजाङै मावफुंजागोन आरो बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायगोन जाहाथे बिथांमोनहाबो जाहाथे बैसोर अफिसारफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनो नाजानांगोन, खामानिखौ आदाय खालामनो नाजानांगोन आरो ओरैनो न'आव थानानै जोङो बे ओनसोलखौ लुखांनो होनब्ला बे निस्सय जानाय नङा। जोङो बाहेरायाव ओंखारबोनांगोन, खामानि मावनांगोन, सोमोन्दो लाखिनांगोन आरो बिनि उनावसो जोङो बे ओनसोलखौ मोजां फारसे लांनो हागोन आरो लुखांनो हागोन। आं बेखिनिखौ मिजिं खालामो। दिनै बे समाव जोङो खुंग्रिं BCDCनि सिङाव थानाय दलफानि एरिया, दा बेहाय गासै जोंनियाव दलफानि एरिया हिसाबै 60 गामि दङ। दा बे 60 गामिनि गेजेराव दिनै जोंनि चिरां जिल्ला अर्थात जिल्ला बेंगिरि सार बिथाङा गावनो गोसो गुदुं जानानै जिहेतु जोंनि नैबे दलफानि एरियायाव माखासे आनडेभेलपखौ नुनानै बा माखासे मावनो गोनां खामानिखौ आद्रा नुनानै बिथाङा गावनो गोसो गुदुं जानानै जिहेतु जोंनि नैबे दलफानि एरिया अर्थात सेलेखागुरि बाजार ओनसोलाव जा मोनसे ग्राम सभानि मेल लाफैदों। दा आं गिबियाव सार जिल्ला बेंगिरि बिथांनिसिम आङो साबायखर बावहरग्रोबाय। दा दिनै जों बेखौनो फोरमायनो लादों जे दिनै नंगौ जोंनि दलफानि हिसाबै जोंनि नैबे बे ओनसोला खोब गोग्लैसोनानै थानाय। दिनै जोङो थांनाय जिथु सरकार, थांनायनि सरकारावबो जेसेबां जोंहा डेभेलप जानांगौमोन जों डेभेलपबो जानो हायाखै। आरो जोंनि मथा मथि नैबे बे ओनसोला दलफानि ओनसोला गैयाब्लाबो 25 एबा 26 बोसोर जालांबाय। बेहाय गासै रायजो राजा रायजो जानाया दिनैसिमबो माखासे डेभेलपखौ जों नुनो मोनाखै। जेरै गिबियावनो हमना ला लामा होननानै बुं, दालां होननानै बुं, बा फरायसालि होननानै बुं, बा बिथिं बायदि बायदि सरकारि आसनि हस्पिटाल, अंगनबादि बायदि बायदि आसनि जोंहा जिहेतु बेयाव मोननो गोनां दङ मोनाखै। दा थिग बे हिसाबै जोंनि दिनै बेहाय जिल्ला बेंगिरि सारा गावनो माखासे जिहेतु जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बायदि बायदि बिबान बिथांमोन गासै दैदेनगिरिखौ लाना फैनानै जिहेतु जोंनि बेहाय मेल खालामफैदों। जों गोजोननाय मोनदों। जों आसा खालामदों जाय बिबानगिरि, जाय दैदेनगिरि बिथांमोना जोंनि बेहाय जोंनो जाबायदि खोथा होलांदों, जा आश्वास होदों, जों बेखौ बावैनि गेजेरजों जों मावफुंजानायखौ जों लुबैयो। जाहाथे जोंनि बे गोरिब गुन्द्रा थाखोनि ओनसोलनि रायजो राजाखौ जाहाथे अनसायहरो, जों बेखौ आसा खालामदों। आरो बेखौ जों गोख्रों रावजों बुंनो सानदों जे जाय बिथांमोना दिनैनि गेजेरजों जा जोंनि बेहाय फोरमायफैदों, मेल खालामफैदों, माखासे आसनिफोरखौ होगोन होननानै बुंदों, नाथाय होनायल'जों जों गोजोननाय नङा। बुंनायजों माने खामानिया मोगथाङाव महर जानांगोन, जों बेखौ मिजिं खालामहरो। आरो दिनैनि बेलायाव जा मोनसे मेल लाफैदों ग्राम सभानि गेजेरजों, जों बेहाय खोब गोजोननाय मोनदों।